बेरानि खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि गोदान भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय आङो चिकेन बिरियानि संनो नागिरदों अमा बेदर गोरानजोंहाय आगोलफ्राव आं संखांबाय दाउ बयलार दाउदै बेफोरबायदिनि आं संदोंमोन आरोना दिनैहाय आं अमा बेदर गोराननि संगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो मारै मारै जायो आं रेडि खालामनानै लाजोबखाबाय दा संनांसिगौ आरोना नोंथांमोना नायदो दिनैनि भिडिअखौ जोबजासे आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ बिराद गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम थाबैनो 1K खालामना होबा बिराद गोजोननाय मोनगौमोन आरोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ नै बिरियानि संग्रा नैबे माइरं आरोना बिरियानि संग्रा माइरं ओमफ्राय नै सामब्राम एरि रेडि खालामना लाजोबबाय नै अमा गोरान मस्ला मस्लिया नै रेडि खालामजोबबाय नै माइरंखौ संनानै लाग्रोबाय आङो नै मोनबाय आंनिया ओंखामाहाय ओमफ्राय दा आङो बेदरफोरखौ एवनानै लाग्रोनोसै आरोना नै सारायाव दुंबाय आं दा सामब्राम बानलु एवना लाग्रोनोसै नै खामफ्राम खामफ्राम जाहांबायानो आं दा बानलुखौबो एवफानोसै आरोना बानलुखौबो एवफाबाय दा बेदर एवनायाव मस्ला मस्लिखौ हरनोसै आरोना हालदैखौबो हरनोसै हालदै हुलदै सब एवना लाजोबनोसै आं जाबायानो बरिया खामफ्राम खामजोबबाय ओमफ्राय दा आङो बेदरखौ हरनोसै नै बेदरा बरिया मोदोमखाबाय मस्ला मस्लिखौबो हरजोबनोसै आं नै एसे बेदरा मोनजासे एवनोसै जासिगोनानो माइरंखौ हरनोसै आरोना दा जासिगोन बया गोथाव मोदोमबाय आं दा माइरंखौहाय हरनोसै आरोना गुफुर थाब होनलायबाय माइरंखौ होनोसै बरिया बरिया अमा बेदरनि बिरियानि अमा गोरानबावसो फाइनालि नै आंनिया मोनसिगोनानो मोनबायानो lokel बिरियानि जाबाय आरोना लोगोफोर बियो जाबाय लोगोफोर
फाइनालि लोगोफोर आंनियाहाय चिकेन बिरियानिया मोनबाय दा आं जानाय लोंनायनि रेडि खालामबाय आरोना थ' नोंथांमोना नायदो आं नोंथांमोननोबो खिथिनोसै फाइनालि नै आंना बिरियानियाहाय रेडि जाबाय आं दा जानोसै आरोना अमा बेदर फ्राय नै थाइबें लादों लेबु लादों सामब्राम लादों आङो बिरियानिजोंहाय जानो फाइनालि लोगोफोर आंनियाहाय रेडि जाबाय आं दा जानाय नायनोसै आरो टेस्ट खालामनायाखै जानोसै दा बेजों जानो थाखाय नै आं थाइबें लादों लेबु लादों सामब्राम लादों थ' आं जानाय नायनोसै दा गेलेलायबाय बरिया नजरनि बेरेखा जायोब्ला गोसोनि सानथौखौ बुजिनो हाया अननायनि मायायाव गब'लाङोब्ला माबोरै दैखांबावगोन आं नजरनि बेरेखा जायोब्ला गोसोनि सानथौखौ बुजिनो हाया अननायनि मायायाव गब'लाङोब्ला फाइनालि आङो जाखांबाय ओमफ्राय नै मुनुआ फैदोंमोन दासो मुनुआ जानो रोंथ'वाखै खना जाना खनदोंमोन हाय होनलाय मुनु ओइनो हाय हायबो होननो रोङालै ओइनो ओइनो मुनु फै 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 फाइनालि लोगोफोर दा आं जाखांबाय आरोना जाखांनानै आं ड्रेसबो चेन्ज खालामबाय माने बहुद गरम बिदि दख'ना गाननानै बिदि थाबाय थानो आं हाला बेनिखायनो आं ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय नै मुनुबो लानांदों बिमायाहाय बिरियानि जागासिनो मुनुखौबो आं लानांदों आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय बाय गाबबाय मुनुआबो जाला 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 जाला